आयै, आं थांनो हायाखिसै। आयै, आं थांनो हायाखिसै। आयै, बे गोरोन्थिया नोंनि नङा दै। बे गोरोन्थिया आंनिबो नङा आयै। नाथाय बे गोरोन्थिया जोंनि खाफालनिसो गोरोन्थि आयै। आयै, नों आंखौ निमाहा होदो। आयै, आं गोजान जायगायावसो दं। नों दै गिलाससे आंनि आखाइनि लोंनो लुबैब्लाबो आं नोंनो होनो हानाय नङा आयै। बेराम आजार जाब्लाबो आं नोंनि खाथियाव थानानै नोंखौ दांनाय बिलिरनाय खालामनो हानाय नङा आयै। आयै, आं थांनो हायाखिसै। आयै, आं जोबोद दुखु मोनदों। नों फरायनो रोंब्ला आं नोंनो गोलाव लाइजाम लिरना फोरमायहरगौमोन। नाथाय दुखु खस्थ'खौसो आं थफ्ला थफ्ला रुजुनानै आं नोंनि गोबां गोजानाव दं आयै। आयै, आं थांनो हायाखिसै। आयै, नों आंनो सोरांब्लानो साहा फुदुंना होयोमोन। गोजां बोथोर बराब्लाबो गुसु गुसु दै दांनानैब्लाबो फुङावनो ओंखाम संना होयोमोन। नाथाय दिनै आं नोंनि बेसेबा गोजानाव दं आयै। नोंखौ खुसि खुसि सानफ्रोमबो दोननो आं लुबैबाय थायो आयै। नाथाय आं थांनो हायाखिसै आयै। आयै, आं थांनो हायाखिसै। लोगोफोरा मालाय थफ्ला बोनै बोनै थांबायलै आयै। आंबो बिसोरजों ज' ज' थांफानोसो लुबैसोदोंमोन आयै। नाथाय आं दुखुखौसो थफ्ला बोनै बोनै गोरबोआव एरसो एरसो दोनबाय थादों आयै। आयै, आं थांनो हायाखिसै। दिनै मोदैखौ हमथा हमथा आं मोजाङैनो दं आयै। आयै, नोंसोरबो मोजां देहा सावस्रि लाना थाथ'दो। सानसे मोजां सम लाना आंबो नोंसोरनि खाथियावनो थांगोन आयै। नोंसोर आंखौ नेनानै थाबाय थाथ'दो आयै। आरो हा आयै, आं थांसान्दि बाबाखौ नों मोजाङै जोथोन ला। बाबानि देहाया जोबोद लोरबां। बाबाया सानसेयाव उदैयाव इनसुलिन लायाब्लानो थानो हाया। बेखौबो आयै नों मोजां जोथोन ला। आंबो नोंसोरनि खाथियावनो थांगासिनो आयै। इसोरा सानसेब्लाबो जोंखौ अनगोन आयै। नेनानै थाथ'दो आयै। आयै, आं थांनो हायाखिसै।